बर'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंहा गोबां खहा जादोंमोन आरो जोंखौ आब्रुथि गोनां हारि होननायनिफ्राय मानसिफ्रा एरखेनानै सोंखारिनो नागिरदोंमोन आरो सानदोंमोन जे बर' हालामाव मालाबाबो जों गोजोन लाबोनो हानाय नंला, खौसेथि फैनाय नंला होननानै। खिन्थु मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि जा थामथि बर' एकर्ड जानानै थांबाय। बे थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि समाजावहाय दिनै 5 बोसोरनि गेजेराव जोङो सान्तिखौ गायसननो हाबाय। हाग्रामायाथ' जाम्बासो बियो, एखेबारे महामुर्ख हाग्रामाया। बिथांनि इन्टेलेक्सुयेल टप मस्ट BPF इन्टेलेक्सुयेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। एरिया एक्सटेनसना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125th एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेनसननि खामानि बेखौ जों मावनो थांगासिनो। बर'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंहा गोबां खहा जादोंमोन आरो जोंखौ आब्रुथि गोनां हारि होननायनिफ्राय मानसिफ्रा एरखेनानै सोंखारिनो नागिरदोंमोन आरो सानदोंमोन जे बर' हालामाव मालाबाबो जों गोजोन लाबोनो हानाय नंला, खौसेथि फैनाय नंला होननानै। खिन्थु मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि जा थामथि बर' एकर्ड जानानै थांबाय। बे थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि समाजावहाय दिनै 5 बोसोरनि गेजेराव जोङो सान्तिखौ गायसननो हाबाय आरो सान्तिखौ गायसननायजों लोगोसे जोङो खौसेथि आब्रुथि गोनां समाजबो जोङो दानो हाबाय, जौगाथायखौबो जोङो ग्रेजुवेलि लाबोनो हादों। बेनिखायनो बर'लेण्ड हेपिनेस मिसनखौ दिनैनि बे एकर्ड साननि जों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव 500टा बाइकआवहाय जोङो बाइकखौ रेलि खालामनानै बेवहाय जोङो पार्टिनि फ्लेग लायालासेनो सान्तिनि फ्लेग लानानै जोङो हान्थिनायनि मोनसे हाबाफारि लादों, जायखौ जोङो हालामावहाय सान्ति गायसननायजों लोगोसे बर'लेण्ड हेपिनेस मिसन जोङो फोसावनायजों लोगोसे BTCनि दरबार, आसामनि दरबार, भारतनि दरबार, मुलुगनि दरबाराव जोङो गायसननायाव पार्मानेन्टलि जोङो खामानि मावनो हायो नामा, बे मिसननि गेजेरजों बेखौ फोसावनायनि हाबाफारिजों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। BTC एकर्डआव मोननाय माखासे 16टा जे गोहोफोर बेखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै अपोजिसन दोलोआव थानाय बिथांमोना बुंबाय थायो। आं नोंथांमोननि चेनेलफोरजों बिथांमोननि सोरबा, हाग्रामायाथ' जाम्बासो बियो, एखेबारे महामुर्ख हाग्रामाया। बिथांनि इन्टेलेक्सुयेल टप मस्ट BPF इन्टेलेक्सुयेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। सार, एरिया एक्सटेनसना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125th एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेनसननि खामानि बेखौ जों मावनो थांगासिनो दङ। जाखाबाय, दा माखासे गामिफोरा जोंनि उदालगुरि जिल्लाजों हाबफाखाबाय। एडमिनिस्ट्रेसननि बेलायाव जोङो हानि बेलायाव बे खामानिफोरखौ जोङो दा मावजेननो खामानि लागासिनो दंखायो। गतिके उननि जेनेरेसना मावलांसिगोन, जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै होबाय, बेनो जोंनि मावनांगौ खामानि। 25 मायथाइनि जे BTC बिसायख'थि बेयाव बाहागो लानो मोनदों। 25 मायथाइनि जा BTR बा BTC बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो जोङो जुदिहे अबंलावरियाव मोनोब्ला 60टा समस्ति जायोब्लाबो जोङो 35टा 40टा सिट देरहानानै जोङो गावनो हारसिंनो UPPL गोजायैनो सरकार दानायनि बेब'स्थाखौ लागोन।